खानाय हमलायनाय मा खालामनो नोंसोरा मा लाजाथाराखै आसोला आखा जोबलायलांबाय नै एसेल'सै बा गंसे गारि फैगासिनो ओरैबायदि सिबखावबोदों बाला थाजायालै जानला मोनला एकदम मालाबा माने हौवा हिन्जाव नांलायनाय जायोना हौवा हिन्जाव नांलायनाय जाबा बिथिं बेरायनो लाना फैनांगौ अके गाइस दिनैनि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो नैबे लाव बिबारजों वेलकाम खालामग्रोनाय जाबाय गाइसफोर दिनै नैबे पाम्पकिन फ्लावारखौ लांनो फैदों आङो जोंहा माबानि लाइफ पार्टनारनि ओरैबायदि फेभरेट बुस्थु बेखौ दा माजों बनायनानै बियो फ्राय खालामनानै आमलेट बायदि बनाय जायो आसुरिसो ओरैबायदि मोजां मोनो बेखौ मोनबाथाय आरो नांला बेनो बेदर सेदर सयथिनोबो लांनो फैबाय आं दायो नैबे जुखाम बारियाव आरोना जुखामनि गेजेर गेजेर माबा दङ मा होनना बुङोमोनलाय जोगोनार गायनायमोन गैला लावदें जाजोब्बाय गाइसफोर बिनिखाय बिबारखौनो खास्लाजोबना जानो थाखाय फैबाय आं खाबाय खानायाथ' बहुद खाबाय नै बेखौ लांनानै फटाफट एवनानै जाहैनानै माहा थांनाय जाया आरो दिनैनि ब्लगाथ' ओरैबायदि स्पेसियेल जानो थांगासिनो गाइसफोर सेंग्राफोरनि थाखाय मोजां सिख्लाफोरनि थाखाय मोजां सेंग्राफोर दिन्थिनो आखायाव लानाय जादों गाइसफोर दिनै आरो स्पेसियेल बाथ्राया जाहैबाय हाबा जागोदान गथ' गथाय जानायफोरनि थाखाय स्पेसियेल मोनसे माबा कन्टेन्ट लानानै फैनाय जादों गाइसफोर भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायलांबानो जाबाय गाइसफोर थ'दो बिदिब्ला जागायजेनसै गाइसफोर भिडिअ आइ लाभ इउ नों लादोंमोन मानो सना बेबे लागोन नामा बेबे लागोन आरो खेमसे लास्ट टाइम गाइसफोर बेरेफुंजानि आर्लि इन दा मर्निं प्रपज खालामदोंमोन खिन्थु एक्सेप्ट जायासै बे राननायखौ सोरबा माबायो सरि आइ लाभ इउ लाबो थेंक इउ फाइनली एक्सेप्टेड गाइस एक्सेप्ट खालामखानांगोन मानो होनना बुङोब्ला बे बिबारखौना ओरैबायदि मोजां मोनो बियो हौवानिफ्राय बांसिन मोजां मोनो बायदि मोनबाय आं गाइसफोर आर्लि इन दा मर्निं एकदम साहा कापसे लोङा मा कापसे लोङानो फटाफट बारियाव थानानै खानानै लायनांबाय आं गाइसफोर बिनिफ्राय बेखौ एवलायसै जानानै स' गाइसफोर बिब्दिब्ला लेट आस गो टु मेन लकेसन सालथे मा खबर सालथेखौ राव होलांनि सालथे मा खबर थारगोन आं सयथिनोबो गारथारा आङो सयथिनोबो लागाव खानाय हमलायनाय मा खालामदों नोंसोरा मा खालामदों सयथिनोबो जाखाथारालै गाइस मा होनना बुंनो बोरैबा सोमोनलाय लाङो आरो नुलांबावगोन एदावनाय आरो नुलांबावगोन नुलांगोन बिदिनो गाइस मानो होनना बुंबोला जायगाया नेचारेल ना साफाथार ओरैबायदि नेचारेल साफा सेंग्रा सिख्लाफोरा रागा जोंलायनायफोरखौ बेयावसो फोजोबहायो होमबा जायगायाना ओरैबायदि नेचारेल गाइस मा होननानै बुंनो माने दिनै बारा मानसि गैबावासो नङाबा ओरैबायदि मानसि जायोना माने गोजौआव थांसिगोन रेस्ट लाफायसिगोन मा खालामो मा थायो बेनिफ्राय ना सेंग्रा सिख्लाफोरा माने गोसो थोलायनायफोरा माने नांलायनाय जायो नालाय नांलायनाय जायो ब्रेकआप जाहांफोरा बेफोरबायदि जायगाफोराव फैनानै थान्दा खालामफैयो आरोना आंनोबा साला हिन्जावा रागा जोंबा फालुफुं रडआव थांगोन होनना बुंब्ला थान्दा जालायो जोंहा हिन्जावा रागा जोंबाला फालुफुं रडआव थांनाय बेरायहैनो होनबाला रागा जोंनायानो थान्दा जालायो सयथिनोबो थगायाखै गाइस आं हसाखौसो बुंखायो गाइस सालथे नोंस्राबो रागा जोंबाय थानाय जायोबा नांलायबाय थानाय जायोबा बे लामायाव बे जायगायाव लानानै फै रागा जोंनाया साफा थांखागोन बेयाव सोरबा सावना होबाय खोमानदां सावना होबाय सोरबा अर लगायनानै होबाय बेयाव नै अरा खामबाय एसे प्रब्लेम जागोन दे खिन्थु बेयाव अर सावना होबाय गाइस सोरबा अर सावना होबाय एसे मोजां जायगाखौ नेचारेल जायगाखौ सोर बिमा खर' अर सावना होनांगौ जाखो बेयावलाय मेगन गोजा सोरबा सिगारेट सोबनानै गोजौआव थांनानै जौ लोंना हायनानै सिगारेट सोबनानै सिगारेट गारना होलांनाया पुरा खामबाय बियो गाइस केमेराखौ मादि नुयो एसे साफायै नुयोना मोजां ना दामिना आइफन नालाय मोजां नुखानांगोन
गाइसफोर आङो बे लामाजों माने हप्तायाव खनसेबाबो फैनाय जाबाय थादों आरोना एभ्रि सानडेयाव माने फैबाय थानाय जादों पार्सनेल बेलेग मोनसे खामानिनि थाखाय उफाय गैया बेनिखाय माने बे जायगाखौ मोनबाथाय माने भिडिअ खालामाबानो थानो हाया आरोखि माहाबा बान्दर मोख्राफोरखौ एदावलांनो बिराद फाग्ला मानसिबो थायो आरोना मा होननानै बुंनो गाइस सोरबा माने गोसोथोनायखौ गार्लफ्रेन्डफोरखौ लाना फैनानै लाइन मारि फैबाय थागोन इसोरखौ एदावलांनो बिराद गाहाम मोनो आरोखि आङो बेनिखायनो भिडिअ खालामलांबाय थायो आङो दा नोंसोरबो फैनो हागोन गाइसफोर खिन्थु गार्लफ्रेन्डफोरखौ लाना फैनानै लाइन मारि फैनो हादे गाइस बेयाव बिराद मैदेर ओंखारो नङाबा बान्दरफोरजों बोख्लाबजागोन र' बान्दरखौ एसे एदावलांनि अ सालथाया बिस्कुट जानो फाय बिथिं गैलान्दां अ र' नोंबो जादो बाला बिसोरल' होगोन नामा आरो फै नो ला फाग्ला गोदाव सोरावनो हाबा जादों ना जायाखैबा हाबा जादों नों आथा मोनजायो नामा फाग्ला नों हारसिं जाबा मा जानांगौ ओइ नो बुन्था नोंसोरबो जा उन्दैफोरनो ए होसोलायबावदों फाग्लासे नोंसोर खाथियाव फैनानै लायाबा होगोन नामा नोंसोरनो फै नोलै फाग्ला नो सेल्फि लानो बै सेल्फि नो हिन्जावसोना हौवासो नोंलाय एदावलांनो बिराद गाहाम मोनोलै गाइस मा होनना बुंनो नो फै फैदो नोंहा दंखायोलै नों बिराद मोनजाबाय ओइ उन्दैफ्रा मोनजायाखै ओइ इसोरनो होनि र' नों लांफै ओइ मासेया लांफै ओइ फाग्लानो हा उदै बुंबाय जाख'या सयथिनोबो गोदोनासो मोनजाला नो फै लागाय जोंनिया सासेया होगासिनो लांफैजायाखै नोंखौ सिनायदों फाग्ला लांफैया गिनासो खारना सयथिनोबो ए ओइ बै बाइकनिखौ लाना खारनो नागिरदों न'खे मानसिया मुलिखौ लाना खारगोनबो सासेयानो होनो नागिरो जा केमेरा खेबदो आरोना लाजाथाराखै हनै लाजाथाराखै आसोला आंहा जोबलाय लांबाय नै एसेल'सै जायगायाथ' बिराद साफा आरोना गाइसफोर एकदम नेचारेल थानो ओरैबायदि इन्टारेस्ट नाङो गाइसफोर फायबाथाय माने थांनोनो बालायो माने मानसिफोरजों गेलेबाय थानोसो लुबैलायलाङो आंथ' सयथिनोबो ओइ नों फैनानै माबोरै मोनदों बे जायगायाव बुंलायसै मोजाङानो ना हिन्जावखौ लाना फैनांगौ गाइसफोर एकदम मालाबा माने हौवा हिन्जाव नांलायनाय जायोना हौवा हिन्जाव नांलायनाय जाबा बिथिं बेरायनो लाना फैनांगौ ट्रेन हायबाय ट्रेन नङा गरम बोथोराव फै गाइसफोर बे जायगायाव गरम बोथोराव फै ओरैबायदि इन्टारेस्ट ओरैबायदि आलो गोजोन थानो मोनगोन ना सयथिनोबो थान्दा सान्दुंबो नाङा माबो नाङा गारि हायाबा बिराद दुगा आरोखि बा गंसे गारि फैगासिनो ओरैबायदि सिबखावबोदों बाला थाजायालै जानला मोनला खारगोला बियो मा गारि बाला अ नोंसो सेसलै नों बेटा सयथिनोबो फाग्ला अनलाइनाव मांगायनाय मोनसे बुस्थुखौ आनबक्सिं खालामनांगोन ना नायनांगोन मा बुस्थु मा नायनांगोन र' माथो बुस्थु मार नायमारनि आं नायनो होबावा आसोला नायनो होआ बे हाग्रा बारियावसो फाग्ला ओइ उनफोरथिं नायलाबाय माबा मैदेरबो फैबाथाय बाला बाइक साइक गारनानै खारनांगोन गामियानो माथो लामाफोराव नायनांगौब्रा फाग्ला नायनायालाय माथो जानो जोंखौ दा सोर मा पात्ता मोनो रावबो पात्ता मोनाखै ना दायो ओइ थां सिउ माबाफोर दंलायो नामा बा सुपार लानोबा लादोलै आजिखालि अनलाइनावसो मांगायलायबावोलै मालाय जोंफोरा गैया माला गस्ला आंनो जाया आंनो जाबा लागौमोन आङो बे जायाना
आं डाबल एक्सेलासो जायो नायबायलै हामा मोननाङा कालारा थिगानो सुपार फाग्ला 2000नि गस्लाया मोजां जायासै बेयो 2000 गासै 2000 नै 3000 लै प्राइसखौ नाय 3000 नङालै 2000 ल'सो थगायदों बुस्थुखौ इथिं मेरायना जाबनानै बेयाव सोदो बेयावनो बेयाव सोनानै अके गाइस थांनोसै दायो बारा गोबाव थाजाबाय थाया बेफोरबायदि जायगाफोराव होमबा चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनो दाबावसै गाइसफोर र' मोनसे बुस्थु जायाखै जाना लानांगोन मोनसे बुस्थुखौबो गारिबो थाबथानो बिफां बाला औ बाप्पा थांसैलै जों दे चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनो दाबावसै गाइसफोर बाय बाय टाटा गुड नाइट